खुलुमबाय लोगोफोर आरोबाव नोंथांमोनखौ फिन खेब बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरो चेनेलाव जायफ्रा गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो जायफ्रा फेसबुकाव नायदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ फल' खालामनानै गालां जेन' नोंथांमोना गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना सिगाङावनो मोनग्रोनो हानायफोरबायदि। नोंथांमोन आं बे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायनो सानदों जे दाखालि जे जों इनकुबेटर मेसिननिफ्रायनो हाननानै जे सानब्रै जाबायमोन जे दाउसा फिसाया, बे दाउसा फिसाखौ जोङो जे दिनै भेक्सिन होनाय जाबाय, जे भेक्सिन फार्स्ट द'ज रानिखेट भेक्सिनखौ होनाय जाबाय आरो मानि थाखाय बे भेक्सिनखौ होनाय जायो आं नोंथांमोननो दिनै खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां जेन' नोंथांमोनाबो नायनानै बुजिनो हायो, मिथिनो हायो, लोगोसे जेन' नोंथांमोनाबो बिदिनो दाउसाफोरखौ पालन खालामनो हायो एबा जों फिसिनो हायो। फिसिनानै जोङो माब्लानि समाव मा मुलि होनांगौ, माब्लानि समाव मा मेडिसिन बाहायनांगौ, बेसे दिनाव जोङो भेक्सिनखौ होनो नांगौ आरो जोङो सानबेसेनि उनाव जोङो भेक्सिनखौ होनो नांबावगौ आङो नोंथांमोननो खोन्थालांगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दायो आङो दाउसाखौ माफा माफा हमनानै बिसोरनि मेगनाव थरफा थरफा ड्रपखौ होनाय जाबाय। मानोना जोङो आगदा फारसे मेगनावल' जोङो होग्रोनो नांगौ। सेकेन्ड टाइम जेब्ला 14 दिन जागोन, 14 दिन जायोब्ला अब्ला जोङो जे आयुर्वेदिक भेक्सिनखौ होनो नांगौ नालाय, बेनि थाखायनो जोङो आगसिनि मेगनखौ जोङो गेप गालांबाय। आगसिनि मेगनाव जोङो रानिखेट भेक्सिनखौ होनो नांगौ। बेनिखायनो जोङो आगसिनि मेगनाव जोङो दिनै जे 7 दिननि भेक्सिन, बे भेक्सिनखौ जोङो होआखै। जोङो आगदानि मेगनाव जोङो होग्रोबाय। जिखुनु जा जोङो मोनसे साइड हमनानै जोङो होबानो जायो आरोना। जोङो जे आगदायावल' जोङो होग्रोनो नाङा। जोङो जे रानिखेट भेक्सिनखौबो जोङो आगसिनि मेगनाव होब्लाबो जोङो जायो आरो आगदानि मेगनाव होयोब्लाबो जागोन आरोना। जिखुनु जा जोङो मोनसे साइडखौल' जोङो लानानै होनो नांगौ। आरो बे भेक्सिनखौ जोङो मानि थाखाय होनाय जायो आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों। बे भेक्सिनखौ जोङो होनाय जायो दि जे दाउसाफोरनि खुगायाव जे गाराय जायोना, बे गाराय जानानै बिसोरो जानो हाया, लोंनो हाया, बेबायदिजोंनो बिसोर थैलाङो नालाय, बेनि थाखायनो बे भेक्सिनखौ होनाय जायो आरोना। बे गाराय जायैनि थाखाय बे भेक्सिनखौ होनाय जायो बे दाउसानो। आरोबाव जोङो जेब्ला 14 दिन जागोन, 14 दिन जानाय लोगो लोगो बे दाउसानो जोङो आयुर्वेदिक भेक्सिनखौ होनाय जागोन। भेक्सिन होखांनायनि उनाव जोङो जेब्ला जोङो भेक्सिन होगोन आरोना, भेक्सिन होनायनि जोङो सानसे सिगां जोङो बिसोरनो जेबो होनो नाङा। खालि जोङो नर्माल दैखौल' जोङो बिसोरनो होनो नांगौ। नर्माल दै आरो आदारखौ जोङो होनानै होनो नांगौ। जेदिनखालि भेक्सिन होगोन 7 दिनाव, जोङो 6 दिनाव जेबो होनो नांले। 7 दिनाव जोङो भेक्सिन होबाय आरो 8 दिनावबो जोङो जेबो होनो नाङा आरोना। 8 दिनाव जेबो होनो नाङा। जोङो 9 दिननिफ्रायसो बिसोरनो माखासे मेडिसिनफोरखौ जोङो बाहायनो हागोन। जेरै जोङो लिभार टनिक, लेगजिन आरो बिमारेल आरो जोङो बायदि रोखोमनि जोङो मुलि बाहायो। बयबो गावबागाव आलदा बाहायनाय जायो। बेबायदिनो मुलिफोरखौ जोङो जेब्ला 9 दिननिफ्राय जोङो होनो हागोन आरो 9 दिननिफ्राय होनानै जोङो जेब्ला 14 दिननि जोङो भेक्सिन होगोन आरोना। 14 दिनावबो जोङो सानसे सिगां जेब्ला 13 थारिखआव जोङो 13 दिनाव जोङो जेबो मुलि होनो नाङा। बिसोरनो आदारजों आरो दैजोंल' जोङो होनो नांगौ। आरोबाव बिनि उनाव जेब्ला 14 दिन जागोन अब्ला जोङो आयुर्वेदिक भेक्सिनखौ होबाय। आयुर्वेदिक भेक्सिन होखांनानै जेब्ला 14 दिनाव होबाय, 14आव अब्ला आरोबाव जोङो 15 दिनाव जोङो जेबो मुलिखौ जोङो बाहायनो नांला आरोना। आरो जेब्ला जोङो 16 दिन जाबाय, 16 दिननिफ्रायसो जोङो मुलिखौ स्टार्ट खालायफिननांगौ। बेनिखायनो नोंथांमोनाबो जायफ्रा बिथांमोना मोनथियाखैमोन, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों सोलोंनानै लानो हागोन आरोना। जोङो दाउसाखौ जोङो गासै बेयाव 450टा दाउसा दङमोन। बे 450टा दाउसाखौ जोङो दिनै भेक्सिन होजोब्बाय आरोना। गासैखौबो जोङो भेक्सिन होजोब्बाय। नोंथांमोनाबो बेबायदिनो जों भिडिअनि गेजेरजों सोलोंनानै लानो हागोन आरो बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोनाबो गासैबो जे मेडिसिनफोरखौ जोङो मारै बाहायो बेफोरनि सोमोन्दै बे चेनेलनि दारैनो नोंथांमोना मिथिनो मोनगोन आरोना। बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ जायफ्रा इउटुबाव नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। लोगोसे जायफ्रा फेसबुकाव नायदोंब्ला चेनेलखौ जे पेजखौ फल' खालामनानै गालांदो जेन' नोंथांमोना बयनिबो सिगां भिडिअनि गोदान आपडेटखौ मोननो हानायफोरबायदि। बेबायदिनो नोंथांमोना गासैबो जे स्टेप बाय स्टेपखौ नोंथांमोना सोलोंनो हागोन आरोना बे भिडिअनि गेजेरजोंनो। दायो जोङो जे दाउसाखौ जोङो भेक्सिन होबाय, भेक्सिन होखांजोबनोसै आरोना, बारा गोबां गैला। बेनिखायनो नोंथांमोना जे भिडिअखौ नायलांदो। होखांजोबनायनि उनाव जोङो बिसोरनो 1 घन्टा बा 1.5 घन्टा जोङो जेबो होनाय नङा। मानोना बिसोरो उन्दुहाबनानै थागोन आरोना, मुलिया निसा नांगोन।
बेनिखायनो बिसोरनो जेबो होनो नाङा आरोना। आरो जेबो होनो नाङा, 1 घन्टा बा 1.5 घन्टा जोङो बिसोरखौ ओरैनो दोननांगौ। बे भिडिअनि दारैनो गासैबो नोंथांमोना मिथिनो मोनगोन। आरो बे चेनेलखौ जायफ्रा फैगोन चेनेलाव फैदोंब्ला, गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ फल' खालामनानै गालांदो। आरो इउटुबाव फैदोंब्ला इउटुबखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बे चेनेलनि दारैनो नोंथांमोना गासैबो जे भिडिअनि जे मालानि समाव मा मेडिसिन बाहायनांगौ बेखौ नोंथांमोना जे मिथिनो मोनगोन आरोना। दायो जोङो जोब्बायानो मेडिसिन होनाया एबा भेक्सिन होनाया दायो जोब्बायानो। बारा गोबां गैला, 2 माथामल'सै आरोना। बेखौ होखांजोबबानो जोब्बाय।